Hello guys, नोंथांमोनखौ आंनि बे जेडि ब्लग चेनेलाव साफ्रोमबो बरायहरनाय थाबाय। आं दिनै गोबावजों मोनसे भिडिअ लानानै फैदों आरो ओरैनो लामाथिं बेरायफैदों नै लाजिबायनो बिथाङा। बेलेगथिंसो दंफैयो नै माहाय दं नों? लामाया बरिया Listen, I'm रावबो leaving. गैया। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो माबायदि जायो। ओरैनो जास्ट लामा लामा बेरायलांगोन आरो नायलांबाय थादो। Fung sikanane nani miss call kolunane sandaya ilahan dine tebane noni far kanane menterik sabıgıya nangu ba manı cebimına manı beraber kanane begoan demi somana makan konane ese sonneto jibumu kagana anami nangani 마제 고슬라간 베흐앙 제브무장 코노눌라 알차자바이 우데게바이 가우코는 쉐라 르그페라 남고파 바이카리 제브두아 르나요로 마라블레는 바와 마느브라브 가나네 베로아 데미소마 ese sonneto 지붕을 가면 아는 많은